समा जोब्बाय नोंथाङा सासे इउपिपिएल लाइमोननि दैदेनगिरि जानाय रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो बिसायख'थियाव फैगासिनो दं 2025 नैबे बिटिआरनि जे जेनेरेल इलेक्सन बियो दसे समनि उनाव जे फोसावदिंनाय हाबाफारिया जोबसिगोन दा बे जोबनायनि सिगां आंनि बिटिआरबासि गासै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि मानगोनां गुबुन गुबुन थाखोनि जे जोंनि नागरिकफोर बयनिसिमबो मोनसे गुरैयै खावलायनाय जे मोनसे शान्तिपूर्ण जोंहा बिटिआरनि इलेक्शना जानांगौ बेवहाय खुनु दावराव दावसि राजनितिनि नामाव जोङो गावजों गाव बुलाय सोलाय बेबायदि जाहाथे भायलेन्स जाया बेखौ आं गिबि खावलायग्रोगोन आरो आं आसा खालामदों जे खुनु बेबायदि माबा मोनसे गाज्रि थासारि जानाय नङा दा बेखौ आं सिगांग्रो बयनिसिमबो आं खावलायनायखौ माने खावलायहरदों दा नैथियाव आङो खावलायगोन जोंनो आं जिहेतु सासे इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बे हिसाबै आरो प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय इउपिपिएल सरकारा जेबादि 5 बोसोरखौ बारहोहरबाय गोजोन खौसेथि आरो जौगालु हाबाफारिफोरजों सुबुं सम्पद दानायनि बायदिसिना हाबाफारिजों जे 5 बोसोरखौ बारग'होबाय आरो फिन खेबसेबाव प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जाहाथे इउपिपिएल सरकार दानो हायो आरो एबसलुट मेजरिटि जाहाथे सरकार दानो हायो बेनि थाखाय गासै बिटिआरबासि रायजो राजा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरदों जाहाथे इउपिपिएल दोलोनि ट्रेक्टरनि छबियावहाय भट होनानै गासै 40टा समस्थियावहाय इउपिपिएल दोलोनि बिजाथिफोरखौ जाहाथे देरहासार खालामो आं बेखौ बयनिसिमबो खर' गंग्लायै आङो बे समाव खावलायदों आरो बिसेसखि जिहेतु आङो दतमा समस्थिनि बे हिसाबै आरो जोङो जिहेतु दतमा समस्थियावहाय मानाव गेदेर जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि थामहिनबा बारग' बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जिहेतु जोंनि दतमा समस्थियावहाय बिजाथि महरै गेलेदों आरो बियो मोनसे जोंनि समस्थिनि थाखाय जारिमिनारि आरो जों खोब गोजोननाय मोनदों गिबि खेबनि थाखाय बिथांखौ जोङो दतमा समस्थिनि थाखाय बिजाथि महरै मोननो हादों बेखौ दतमा समस्थिनि साफ्रोम मानगोनां रायजो राजा बिथांमोनहा गासै जाथि जनगोष्ठीनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे माने गोबांथार भटआव देरहाहोनो हायो बेखौ आङो दतमा समस्थिनि गासै रायजो राजाफोरखौ आं बे समाव खावलायदों जोङो गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय दतमा समस्थिखौ जोङो जौगाहोनायनि मुङाव जोङो प्रमद बर' सारनो जों जाहाथे बयबो माने ज' जाहाथे भट होयो ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै देरहासार खालामो आं बेखौ खावलायदों मानोना गोलाव बे थांनाय सम 2003 सननिफ्राय दिनैसिमहालागै दतमा समस्थियावहाय खुनु सासे इएम हिसाबै जों मोननो हायाखै गोबाव सम बिपिएफनि खुंथाय 17 बोसोर बेवहायबो इएम जों मोननो हायाखै आरो थांनाय जोंनि बे इउपिपिएल दोलोनि 5 बोसोरनि खुंथायावबो जोङो बेवहाय एमसिएलए जोंहा गैयामोन बिपिएफनिसोमोन बेबादि हिसाबै दतमा समस्थिया जौगालु हाबाफारियाव उन जानानै दङ आरो बेखौ नोजोर होनानैनो फारसेथिङै दतमा समस्थिया जिहेतु जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम थावनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनक नार्जारिनि जोनोम थावनि गारलाबाथा बसुमतारिनि जिहेतु मोनसे जोनोम थावनि बे हिसाबै दतमा समस्थिखौ जौगाहोनाय फोजौनाया जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारनि मोनसे बिथांखि आरो बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे समस्थियाव गेलेनो फैदों आरो जों बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों जाहाथे बिथाङा दतमा समस्थिनिफ्राय देरहानानै जोंनि बिटिआरनि चिफ जानो हायो आरो दतमा समस्थिखौ जौगाहोनायजों लोगोसे गासै 40टा समस्थिनि 35 लाख जोंनि जे जनसाधारन बेखौ जोङो गोजोन खौसेथि आरो जौगालु हाबाफारिफ्राव ज'यै खामानि मावनो हायो बे थांखिजोंहाय बिथांखौ जोङो गोबांथार भटआव जों देरहाहोनो थाखाय आङो बे समाव बयनिसिमबो माने गुरैयै खावलायनाय जाबाय।